May I come in, my sir? Coming? Yes, coming? No, coming? No, Chief Sir. Tangkuwa zade. File number 16. Rape case. Go, arrest. Rape case. Yes, no. Hey, ma खालामदों बेयावलाय? Hey, madam. नै, केपिसि जांख्रिदो. साख्रिखौ गिदिर लुबैयो मोजां फराया साख्रिखौ गिदिर लुगैदोंमोनब्ला सिगांनो मानो मोजां फरायाखैमोन आं नोंनि दुखुखौ बुजिदों जाय दुखुआवनोखि नोंनि मेगननिफ्राय थोबथिंसेबो मोदै गवाखै मोदैयानो गनानै गजोबलाय लांबाय मेडाम रानजोबलाय लांबाय बेखौ सोरबाफोर गोसोथोनाय दंमोन नामा सिगांफोर लोङालां गाइखेर साइखेर मानोथो लोङा जालायखो थानायावबो नों आंखौ रायबायसो थायो गय लायनो होलाय साहा लायनो होलाय आं नोंनि हौवा जानानै नोंनो बिदि लायनानै फैबाय थानांगौ नामा आं नोंनि सिनियर नालाय आं नोंखौ रायखानांगोन ना बेखौनो बोराबबाय होमबाबो आं बिदिबा साख्रिखौनो मावलाहाय न'आवनो थाबाय थानोसै बिफा जानो लुगैबा बिफाबो जानो मोनला मानसिफ्रा आंखौसो सनदेह आदा नोंनि मोदोमा मावजोब्बाय जौ लोंनानै नों मानो गावनि देहाखौ बिदि खालामना लाखो जुमाय लोंनायखौ सार नोंनि मेगनाव मोदै पुलिसनि मेगनाव बेबायदि मोदै बोहैयो नालाय जों बायदि जुमाय फाग्लानि बाथ्राया आलादा नाथाय सार नोंनि मेगनाव मोदै आंनि जिउआव गोबां दैमा दैसा दं आं बे दैमा दैसाखौ सानस्रिनानै माबोरै बारस'गोन आं बेखौ सानगासिनो दं नङा सार बे दैमाखौ सानस्रिनानै बारनायखौ नों दा सान आर'नाइखौ होनानैनो बरायगोन दे आफादे आरो आंल' नङा गासैबो संसारनि मानसियानो नोंसोर देनां फरायनानै गिदिर गोलाव जाबा बे आर'नाइखौ होनानै बरायगोन दे आफादे आरो जारौ नोंखौबो आं मिथिगौ बे आर'नाइखौ नोंहा गोदोनायाव आलायनो मोन्थाय गैया अब्लाबो मालायनि थाखाय जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो सासे बिमानि थाखाय फिसाया अरायबो समायना फिसा नाय फिसा आं बे आर'नाइखौ नोंनो गानहोहरनोसै नोंनि जिउआल' सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै